दिनैनि बे गोथार सानावहाय जिहेतु जोंनि सुजित नार्जारिनि जे डेथ एनिभार्सारि बिथांनि जि मुंख्लं जानाय बे मोनसे गोथार सानावहाय जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै नुजाफैनो हादों। जिहेतु 1987 बिथाङा फार्स्ट गिबिसिन बर' आन्दलननि थाखाय बिथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों आरो बिथांनि जि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनायनि जि माने मोनसे सिमां आद्रा थानाय सिमां बेखौनो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा दानि गोदान जेनेरेशन्सआ मावफुंनो थाखाय जों दिनै लैहोर लैहोर ओंखारबोदों आरो बिथांनि जि दिनैनि गोथार सानावहाय जे बिथांनि मुसुखाजों लोगोसे बिथांनि मोनसे फसंथानखौ जोंनि क'क्राझार सहराव खाथियाव थानाय बाथिपारा नैबे गामियावहाय बानायनाय जादों आरो बियो मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव। मानो होनोब्ला बिथांनि जि मुसुखाखौ गायसनदों बेयो जोंनि सुप्रिमेसि, बेयो जों थागिबि नैबे ओनसोलाव दं होननानै अराय सम बेयो मोनसे जोंनि सिनायथि जानानै थागोन आरो बिथांमोननि जि सुप्रिम सेक्रिफाइसखौ लानानैनो दिनै जों निउ जेनेरेशन्सफ्रा दिनै इन्सपिरेसन मोनबाय थादों आरो बिथांमोननि जि इन्सपिरेसन जि सिमां मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखायनो दानि गोदान जेनेरेशन्सनि लाइमोनफ्रा फिन खेबसे सोमावसारफिननो थाखाय दिनै ओंखारदों आरो ओंखारगासिनो। दा सुजित नार्जारि बिथांनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया ओरैनो दैयाव थांनाय नङा आरो गथे जोंनि इयुथ्सफ्रा दिनै बुजिनांगोन दि बिथांमोना गावसिनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंसार होनो थाखायसो दादोंमोन। बेखायनो जोङो दिनै दानि गोदान जेनेरेशन्सनि बर' लाइमोनफ्रा बुजिनानै लैहोर लैहोर ओंखारनानै जि आद्रा थानाय सिमां बेखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय जों आवगायबोनांगोन। दिनैनि बे गोथार सानावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा साफ्रोमबो बर' सुबुंफोरनो जोंनि बिग्रायारि हामलायथि बावहरनाय थाबाय आरो बे गोथार सानावहाय दिनै सुजित नार्जारिया सोरगोआव थानानै जोंनि जि बर'फोरनि सोमावसारफिननायखौ नुनानै आलो गोजोनै थानो हागोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। बर'फोरनि जि आन्दलन बे आन्दलना दिनैसिम आदारा दङ, फिथाइखौ मोनफुंनो थाखाय आदारा दङ होननानै नोंथांमोना सानो नामा? जिहेतु बिटिसि सक्ति जाबाय, बिटिआर सक्ति जाबाय, बेनि उनावबो दिनैहाय जे बर'फोरनि सिमांमोन बियो मोनसे फिसा काउन्सिल नङामोन, नाथाय सम आरो बोथोरनि थाखाय जोंनि बै समनि दैदेनगिरि बिथांमोना फिसा काउन्सिलखौ सरकारनि नारसिननायाव दिनै बायद'था जानानै थादों। नाथाय जोंनि बर' हारिनि देरसिन सिमाङा आलादा रायजोसो। गथे दिनै जि सिमांखौ जों सुजुबाय बे सिमांखौ जों कन्टिनिउ खालामनो थाखाय दिनै बेखौ जों लांफिननो थाखाय जों आवगायबोदों आरो दिनै बे आद्रा थानाय सिमाङा सानसे समाव मोगथां महर मोनगोन बे जोंनाव बिसास दङ आरो 2029आव जि नरेन्द्र मदिया मोनसे आलादा सेपारेट स्टेट होनायनि जि पलिसि लादों बे पलिसिखौ होसोनो थाखाय जोंनि बर'फ्रा दिनै मैखोम भाबै जोङो दिनै गोख्रों नांगोन आरो आवगायनांगोन। नङाबा 2029नि उनाव 29नि उनाव मालाबाबो आलादा रायजोआ जानाय नङा। बे जिनिस बे इनपुट्सखौ जों दिनै मोननानै दङ। बेनि थाखायनो जोंनि लाइमोनफ्रा गतिके दिनै ओंखारबोफिननांगोन। जों मोनसे प्लेटफर्मावनो जिरायनानै गासैबो हारिनि आफादफोरखौ लानानै जों आलादा रायजोनि थाखाय जों सिन्था खालामनांगौनि जोबोद गोनांथि आरो प्रभिजन जानानै दङ।